खुलुमबाय आंनि मुङा मुर्ति मिथिंगा बसुमतारी आंनि आर'नाइ एमजे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन न'नि लाइनखौ माबायदि बानायो एबा हाउस वायरिं। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि न'नि लाइनखौ माबायदि बानाय नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन। भिडिअआ गोलाव जागोन, मानो होनबा नोंथांमोनखौ आं फारसेनिफ्राय मोजां खिन्थादों, लोगोसेनो आं लिरनानैबो खिन्थादों एबा आखिनानैबो खिन्थादों। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोबा मोजां नायजोब, होमबाना नोंथांमोना नोंथांमोननि न'नि लाइनखौ आजादियावनो बानायना लानो हागोन। अब्ला नै नोंथांमोना नायदो, नै बर्डआ गोदान बियो। अब्ला आं नोंथांमोननो गासैखौबो फिटिं खालामना देखायनोसै। नै प्लागफोरबो सुइचबो दंजोबो, सुइचआ वान वे सुइच। अब्ला आं बेखौ खेवनानै नोंथांमोननो देखायनोसै। नै गासैबो दंजोबखायो, गासैखौबो फिटिं खालामना देखायगोन आं नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय। दानै नायोबा नोंथांमोना बुजिनाय नङा, बेनिखायनो फारि नायदो नोंथांमोना। ओरै जागोन बियो, ओरै आं ओरै खालामगोन। अब्ला नोंथांमोना नायदो। अब्ला आं बेखौ बिसिना लानोसै, सानि प्लास्टिकखौ टेस्टारजों। अब्ला आं बिसिना लाजोबनोसै, आं बिसिनोसै। नै आं खेवना लाबाय, नोंथांमोना नायदो। नैबे प्लागनि जायगा दोनखादों। नैबे प्लाग, बेबो प्लाग। नोंथांमोना हाख'बानो जाबाय, आं हाख'लायला। प्लाग मोननैल' मा खालामना खिन्थानोसै आं। इयाव मोनसे नैखिनिखौ खिथालायला, नैयावबो खिथालायला आं। नै बेखिनिखौल' खिथानोसै आं नोंथांमोना नायदो, मोजां नायदो। आं नै सुइचखौबो मोजां खेवजोबना लानोसै, गासिखौबो खेवजोबनानै मारिना खिथानोसै आं नोंथांमोननो। आं गासिखौबो खेवजोबना लानोसै एबार। नै आं गासिखौ खेवजोब्बाय। नैखौ फारि नैयाव सोलांसै आङो। नैबे बर्डआव फारि ओरै सोलांजोबसै आङो। लोगोसेयैनो नै नाटबो दङ, नैबे नाटखौ नैबेखौ खेवनानै मारिनोसै। आं दा खेवखांबाय, नै सोनोसै आं इयाव। नै हाबलांनानै नैबे दङ, नैबे नाटखौ नैयाव मारिनोसै आङो। नै मारिबाय। आरो गंसे दंबावो, गंसेखौबो नोंथाङा नायना लादो। आं खुलिनोसै बेखौबो। नै आं बे मोनसेखौबो सोबाय, आरो नाटखौ मारिहैलानोसै आङो उनाव सिङाव। नै नोंथांमोना नायदो, आं मारिनोसै बेखौबो। अब्ला आं नै मारिबाय, नोंथांमोना नुखाबाय माबायदि मारिदों। बिदि खालामनानै नैयाव एसे मारिना हरदो, गोरा मारिदो नोंथांमोना, नङाबा लुज जागोन बियो। गोरा मारिनांगौ, मोननैखौबो गोरा मारिना लानोसै आं। नै गोजौखौबो गाहायखौबो। नै गोरा जाबाय। बेबायदिनो आं गासैखौबो फिटिं खालामजोबसै। नोंथांमोना देखायलायला, नोंथांमोना बुजिखाबाय। अब्ला आं गासैखौबो फिटिं खालामना लाजोबसै। नै आं नोंथांमोना मोनसे खोथा खोथानो, नै प्लागा नैयाव हाबजाया। नैफोरथ' नैबे सुइचआ नैजों सोबा ओरै हाबजायो, नैबे हाबजायो। नाथाय नैबे प्लागआ नैयाव हाबजाया। नैबे मानो होनबा नैबे फिसासो। अब्ला नोंथांमोना मा खालामना ला, नैखौ आं एसे गिदिर खालामदों। अब्ला नोंथांमोना सानना दि नैबे हाबजाया, कानेक्ट जाया, नाथाय जायो। नै नोंथांमोना नायना ला, नैसिम दंखायो। नैबे सिनखौ आं सिखाजों ओरै सिखाबा जायखिजाया ब्लेडबाबो जागोन, ओरै हाना लानोसै आं। नैबेखौ ओरै हाख्लाबनानै, नैजों हाख्लाबनानै बेखौ गारनोसै, आरो नै मोनसेखौबो गारनोसै। होमबाना नै गिदिर जागोन, नैजों समान गिदिर जागोन बियो। बेखौ हाख्लाबना गार। नोंथांमोना सानना दि हाबजाया, नाथाय हाबजायो। नैखौ हाख्लाबना गारनोसै आं। अब्ला नायदो, गिदिर खालामसै आं हाख्लाबजोबनानै। नोंथांमोनाबो हाख्लाबना लाबानो जाबाय। नै नायदो नोंथांमोन, एबार गुवार जाबाय। आं हाख्लाबना लाबाय नालाय, अब्ला सोबानो हाबसिगोन। एबार हाब्बाय, नाथाय नै ओरैसो जायो। नै हाब्बाय। अब्ला आं मोननैखौबो सोनानै मारिनोसै बेफोरबायदि। आं मारिजोबना लाबाय, नाथाय नैबे गेजेराव आं होगोन नैबे गोजा लाइट जोंखौ, जाहाथे लाइन फैबानो नुनायखौ, लाइन फैगोन ना फैयाखै नुनायखौ। नैबे लाइट गोजाखौ आं बेयाव होगोन। नाथाय आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोथानो, नोंथांमोना फुल खालामना लायो। अब्ला नायदो माखौ फुल खालामो होनबा, आं खेवना खिथानोसै। सुइचखौ सुइचखौ नों एखेसो नुयो। ओरैबो नोंथांमोना सानदि ओरैबो होजागोन। जुदि नोंथाङा नैबे बर्डखौ ओरै दोननोबा, अब्ला नोंथाङा ओरैबो होजागोन सानना, नाथाय मोनसेजोंल' होजायो। जाहाथे नोंथाङा उल्थां फाल्थां होयोबा,
नैबे नाम नै गोजौआव नाम दं बे बे नामखौ नायै बे नामबा नोंथाङा ओरै दोनगोनबा बे नामखौ गोजौआव दोन नैबे नाम लिरनायखौ गोजौआव दोनो बे नामखौ ओरै गोजौआव दोन जुदि नोंथाङा ओरै होयोबा अब्ला जों सुइचखौ माबायदि होयो बे अफ जाबाय लाइटफोरखौ फोजोंनो थाखाय ओरै खालामबासो लाइटआ जोंगोन नाथाय नोङो उल्था होयोबा बेखौ नामखौ नैबे गोजौनि नामखौ गाहायजों होयोबा बे उल्था जाबाय नालाय नै बेफोरबायदि होबासो अफ जागोन बियो बे लाइटआ नाथाय अन खालामबा नोङो ओरैसो थुनांगोन होमबासो अन जागोन बियो होमबा उल्था जागोन नै बेयाव आरो नोंथांमोना नुनो मोनो लाइटआव नै लाइटखौ अन खालामबा बे अफ जाना दं अन खालामबा ओरैसो जाना दं नाथाय नैबे उल्थासो जागोन नै दा बेयाव अनसो जाना दं मानो होनबा नोंथाङा उल्थासो खालामदों नैबेखौ उल्थासो खालामदों बेनिखायनो नोंथांमोना उल्थां फाल्थां लगायनाङा नै नामखौ गोजौजों लाखियो नै नाम सिद्दा नैबे नाम दं बे नामखौ ओरै सिद्दा लाखि गोजौजों होमबानासो नोंथांमोना नै अब्ला बेयो अन जाना दं नै ओरै खालामबा अफ जासिगोन नामखौ उल्था खालामबा नै उल्था सोलायखायो होमबा नोंथांमोना सानना नायदो नै बे अफ जाना दंदो ओरै नाममोन बियो बे अफ जाना दं नाथाय नै बे नामखौ उल्था लगायबा नै दा नै बेयो अनसो जाना दं नोंथांमोना सुइस खालामबा बिदिखौ अनसो होनो नालाय नै अनसो जाना दं ना अफसो जाना दं अन नङा अफसो जाना दं नै बिदि खालामबा अफसो जाना दं नाथाय अन खालामबा नोंथाङा ओरैसो होनांगोन अफसो खालामनाय बायदि जानांगौ उल्था जायो बेनिखायनो नै नोंथांमोना मोजां नायदो नै आं नै बेनिखायनो ओरै अन जाखायो नालाय ओरै अफ बे अफ गोजा जागोन एबार अफ गोजा जाबाय नै नामखौ आं बेनिखायनो नै नामखौ आं गोजौ होजोबखादों जाहाथे मोजां नायो नोंथांमोना बिदि खालामबानो जाबाय उल्था उल्थि होबा उल्था उल्थि जागोन नै आं खिथाखाबाय उल्था उल्थि जाबा माबायदि जायो बेनिखायनो नोंथांमोना नामखौ गोजौजों हो नै नामखौ गोजौजों हो नै आं दा नामखौ होजोबखाबाय नामखौ आं नै गोजौजों होजोबखाबाय नै नामा गोजौजों थाजोब्बाय नै गासैयावबो नैयावबो नामा नै बे नामा जुदि बे नामखौ उल्था जायोबा नैबेबो उल्था जागोन बेनिखायनो नै नोंथांमोना नामखौ नायै होबानो जाबाय गोजौजों आं दा बर्डखौ ओरै देसथाबगोन ओरै दोनगोन बेनिखायनो आं दा नै नामखौ गोजौजों दोनखादों नोंथांमोना नुखादों गोजौजों दोनखादों अब्ला नै बेफोरबायदि जागोन बेनिखायनो नोंथांमोना मोजां नायनानै होबानो जाबाय जानला मानला होनाङा जानला मानलाबा उल्था उल्थि जाजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना मोजां नायनानै हो नोंथांमोना नायनानै होबानो जाबाय अब्ला नै आं दा बेयाव नैबे गोजाखौ डाइरेक्ट लाइन दंना गैया बेखौ नायग्राखौ होनोसै आं नोंथांमोना बे लाइटखौ अब्ला नै आं बेखौ मारिना लाग्रोनोसै अब्ला नै आं होनोसै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ माबायदि न'आव सिम्पोल वायरिं न'नि वायरिंफोरखौ माबायदि होयो नोंथांमोना आं देखायगोन नोंथांमोना न'नि वायरिं मावनो थाखाय बायदिसिना सोरबा मेकार लाइनमेनफोरखौ लेंहरनांगौ जायो अब्ला नोंथांमोना नायना ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना गावनो गाव खालामना लानो हागोन न'निखौ रावबो मेकार सेकार इलेक्ट्रिक माबाफोरखौ लेंहरनांलायनो दरखार गैया बेनिखायनो नोंथांमोना मोजां नायना ला आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना न'नि गासिबो लाइननि खामानिखौनो मावना लानो हागोन नोंथांमोना आजादियावनो रावखौबो लेंहरनांनायनि दरखार गैया बेनिखायनो नोंथांमोना नायना लादो आंनि भिडिअखौ माबायदि खालामो नोंथांमोना आं आरो लिरनानै खिथाबावगोन माबायदि बेयाव थारखौ जइन खालामो नोंथांमोनाथ' बर्डखौ खुलिबा नुयो अयथासार ब्रेव थार जायो अब्ला नोंथांमोना सानो बिनि थारा अबाव नोंथांमोना खर' गुदुं जायो बेनिखायनो नोंथांमोना आङो लिरनानै खिथागोन बहियाव मोजां लिरना खिथागोन नैखौ मारिग्रोना लाग्रोनो आङो लिरना खिथाबा नोंथांमोना बुजिसिनबावगोन अब्ला नोंथांमोना गावनो गाव लाइननि खामानिखौ मावना लानो हागोन न'नि बर्ड सुइच फिटिं खालामनाय बायदिसिना फिटिंफोरखौ नोंथांमोना आं खिन्थागासिनो आं मारिग्रोना लाजोबनोसै बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ दानालासिनो नाय मोजाङै नायजोब फारसेनिफ्राय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन माबायदि खालामो नै आंथ' नै खिन्थाखाबाय नामखौ आं होजोबखाबाय अब्ला आं बेखौ मोजां मारिजोबना लानोसै अब्ला नै बे जाजोब्बाय गासिबो आं मारिजोबना लाबाय नै नोंथांमोनखौ देखायबाय उल्था उल्थि खालामनाङा उल्था उल्थिबा उल्था उल्थि जाजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना नै मोजां नायनानै खालामबानो जाबाय नै नामखौ आं होजोबखाबाय अब्ला आं नोंथांमोननो लिरना खिथागोन मोजां पिकचारफोरखौबो आखि खिथागोन आं नोंथांमोना जाहाथे नोंथांमोना बुजिनानै डाइरेक्ट बानायखानो हायो नोंथांमोना गावनो गाव बानायना लानो हायो अब्ला आं नोंथांमोननो लासै मोजां खिथागोन गासैखौबो लिरना खिथानोसै आं नोंथांमोननो अबाव प्लास हाबो अबाव माइनास हाबो अबाव निउट्रेल फेस हाबो नोंथांमोननो आं मोजां खिथागोन निउट्रेल फेस माने दाख्लैनो खिथाखाबाय नोंथांमोननो प्लास माइनास नैबे प्लागआ दाम खमनि बेनिखायनो नै दाम खमनि नैबे एसे दाम गोसानि बांद्राय दाम गोसानिबो नङा मिडियामनि बियो नैबे दाम खमनि अब्ला दाम खमनिबाबो नोंथांमोननि गोसो बायदि लगायबानो जाबाय दाम खमनि लगायना गोसानि लगायो नोंथांमोननिसो इस्सा अब्ला नै आं नोंथांमोननो लगायना खिथानोसै
नायदो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ आं नोंथांमोननो एबार बहियाव लिरना खिथागोन नै अब्ला आं बहि गांसे लाबाय नोंथांमोननो मेन लाइन थारमाने मेन खुन्थानिफ्राय माबायदि लाबोगोन लोगोसेनो मिटाराव माबायदि कानेक्सन जागोन लोगोसेनो काट आउट लोगोसेयावनो बर्ड लोगोसेनो लाइटफोरखौ फिटिं खालामनायखौ नोंथांमोननो बेयावनो आखि खिथागोन आं नोंथांमोननो आं मोनसे खुन्था आखिना लाबाय लाइन खुन्थानिफ्रायसो लाबोखागोन नालाय नोंथांमोना बेनिखायनो आं मोनसे खुन्था आखिबाय बे मोनसे खुन्था जाबाय लाइन आरो फैदों जेनेबा ओरै फैदों आरो ओरै थांदों बियो जेनेबा नोंथांमोननो बे नांजाबा ओरै जागोन बियो आं मोजां आखिस्लाबलायासै बेनिफ्राय बे खुन्थानिफ्राय नोंथांमोना लाइनखौ बे गोसोमथार गिदिर अब्ला ओरै जागोन बेयाव नैयाव थांदों बेयाव नाङा ओमफ्राय नैयाव दोंसे होदों नैबे थार गोसोमनिफ्राय लाबोबाय नोंथांमोना थार गोसोमनिफ्राय लाबोबाय नै थार गोसोमनिफ्राय ओरै लाबोबाय बेयाव जेनेबा बेयाव न' सफैबाय मिटारखौ आखिनोसै आं नै न'नि मिटार बे न'नि मिटाराव नै बे थारा फैगोन नै बेयाव ओरै थागोन ओरै बिदि थागोन बेयाव नोंथांमोना बेयाव थारखौ सोनांगौ नैनिफ्राय लाबोनानै बेखौ ओरैनो बे दाननाय बोफ्लांदोंमोन आं ओरै फैगोन बियो फैनाय लोगो लोगोनो नैबेयाव जागोन बियो नैबे गोसोम गिदिरानो थार दोंनै दं बेयाव थार दोंनै नोंथांमोना एबार खिथानोसै आं मोनसे गोजा मोनसे गोसोम थायो बेनिखायनो आं नैबे नैबेखौ गोजा नैयाव लिरनाय थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय नै नोंथांमोननो खिथानो आं बेयाव मा लिरनाय थायो नैबे मिटार बक्सनि नोंथांमोना बेफोरखौ माथा मारिनाङा नैयाव थार सोनाय दङ मोनब्रै थार सोनाय मोननैया हाबफैनाय मोननैया आरो नै न'जों थांनाय अब्ला नोंथांमोना आं खिथानोसै बेयाव नाम थायो नोंथांमोना नायबानो जाबाय मोजां नामखौ आं नैयाव लिरना खिथानोसै नै बे S1 S2 नैबे S1आ नैबेनि ओमफ्राय आं गोसोमजों लिरनो बे गोजा जागोन नैयाव पेज हाबगोन माने प्लास हाबगोन ओमफ्राय नैबेयो S2 नैयाव माइनासा हाबगोन नैबे माइनास हाबगोन बेयाव दोंसे नैयाव दोंनै दङ बेयाव दोंसे नै फार्स्टआव गोजा बे गोजाया नैबे S1आव नैबे फार्स्टआवनो हाबगोन बियो ओमफ्राय नै S2आव गोसोमा हाबसिगोन ओरै थायो मोजां नुवासै नैयाव फिसा जालायदों ओरै बिनिफ्राय एसे फाग थानानै ओरै जायो अब्ला नैबे फार्स्टनिया S1 ओमफ्राय नैबे S2 अब्ला नै बे थाराव दङ गोजा आरो गोसोम प्लास आरो माइनास फेज आरो निउट्रेल नैबेयाव प्लास एबा पेजआ हाबगोन नैयाव पेज गोजाया हाबसिगोन बेयाव S1आव गोजाया हाबगोन प्लासआ बिनि उनाव फैगोन नै S2आव फैगोन गोसोमथारा निउट्रेल एबा माइनासआ हाबगोन गोजा नङा बेयो गोसोमसो जागोन नालाय थारा गोसोम नालाय गोसोम जागोन अब्ला बेयाव नैबे खुन्थानिफ्राय लाबोनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नाय S1 आरो S2 सोदो नै आं नोंथांमोननो खिथाखाबाय अबाव प्लास माइनास एबा फेज निउट्रेल जायो गोजाया प्लास जागोन नालाय नैयाव गोजा सोबाय गोसोमा नैबे सेकेन्डआव गोसोम जागोन नालाय माइनास जागोन नालाय नै गोसोमखौ सोबाय एबा फेज निउट्रेल जायो नैबे पेज नैबे निउट्रेल ओमफ्राय नैबेयाव अब्ला नोङो सोबाय बेयो जोब्बाय मोनसे बिनि उनाव नोङो न'आव लांसिगोन सुइस बर्ड बायदिसिना लाइटआव लांसिगोन बिनि उनाव नै बेयाव L2 बिनि उनाव L1 अब्ला नायदो बेयाव दं S1आ 1 जाबाय नालाय नैबे 1 नालाय बे S1आ L1 सोंसो जागोन नालाय नैबेयाव प्लास बे प्लास ओंखारलांगोन बेजों फेज एबा प्लासआ ओंखारलांगोन
बिनि उनाव नैबे 2 बेयाव मा दं 2 नै 2 दं बेयावबो 2 बे माइनासमोन नालाय नैबे माइनास अब्ला नैबे माइनास जागोन अब्ला नोंथांमोना साननानै नै ओरै सानगोन नोंथांमोना नै बेयाव प्लास S1 आव प्लास हाबदों नालाय नोंथांमोना नायालासिनो सोफ्लांनो हागौ नैयाव नैजों सोदों नालाय नैजोंसो जाखागोन नालाय नोंथांमोना नैयाव सोफ्लांनो हागौ नैयाव गोजानि होनना लांफ्लांनो हागौ नैबेयाव प्लासनि होनना लांफ्लांनो हागौ एबा पेजनि होनना लांफ्लांनो हागौ नाथाय बिदि नङा नैबे जिङाव नैबे प्लासआ जिङाव नैबे प्लासआ जिङाव एबा पेज ओमफ्राय नैबे निउट्रेल माइनास होनो बेखौ माइनास नै बेबो ओरै साइडजों बेबो आरो ओरै साइडजों प्लासजों प्लास साइडजों ओमफ्राय नैबे निउट्रेलजों निउट्रेल बेयाव नैयावबो नै बेनिफ्राय बेखौनो बेयाव आखिना खिथादों नोंथांमोना बेयाव फिसा फिसाद्राय जानायखाय अब्ला नै नोंथांमोना लांगोन बिनि उनाव फैगोन नै बिनि उनाव फैगोन काटआउटआथ' ओरै जागोन आं नोंथांमोना आखिना खिथानोसै जायखिजाया बेखौ आखिना खिथानोसै आं काटआउटआ जायखिजाया कालारनि थायो नालाय गोसोमजोंनो गोथांजों आखिना खिथानोसै आं गोथांजों नोंथांमोना नङाब्ला बुजिनाय नङा गोथांजों आखिनोसै आं नै बे मोनसे काटआउट जाबाय बेबो मोनसे काटआउट जाबाय मोजां आखिलायासै आं नै काटआउट नोंथांमोना गोसोबायदि सोनो हागोन नैबेखौ आं नैखौ गाहायाव सोदों अब्ला नैयाव जागोन ओरै जागोन नोंथांमोना आं नैबेखौ बोफ्लांना लानाय जाबाय नैबेखौ आं दानफिननोसै जेनेबा बे दाननाय अब्ला बियो नैबेजों हाबगोन नै नोंथांमोना काटआउटखौ फिटिं खालामना नायदो नै नैबे बिदि जागोन अब्ला नै नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय मोजां नायना बानाय नलयबा उल्था उल्थि जागोन नैबे बिदि जाबाय बिनि उनाव नै काटआउटआव सोखाबाय नालाय नै ओमफ्राय बिनिफ्राय थांगोन नै प्लासआ ओरै थांसिगोन एबारसो बर्डआव थांगोन बियो एबार बर्डआव थांगोन नैबे आं गोजाजोंसो होफ्लांलायबाय गोसोम जागोन बियो माइनास नालाय निउट्रेल नालाय बेनिखायनो नै बेयावबो ओरै जमा जागोन जायखिजाया थार दोंसेल' जागोन नालाय बियो बेनिखायनो आं गोसोमजोंनो होबाय नोंथांमोना गोसोबायदि थारजों बोनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना नैबेनिफ्राय बोनायाव नैबे मेननिफ्राय बोनायाव गोसोमजों होमबाना मोजां जागोन जुदि नोंथांमोना बे आं दाख्लै खिथानाय बायदि थार फिसाजों बोयोबा बे गोबाव सम जोरनाय नङा बियो बेनिखायनो नोंथांमोना गोसोमजों बोखा खिन्थु नोंथांमोना इमारजेन्सि बा नैजोंबो बोनो हागोन बे सिंगेल थारजोंबाबो बोनो हागोन खिन्थु नोंथांमोना नैबे गोसोमजों बोबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना गोसोबायदि थार बाहायनो हागोन फिसाजोंबो बाहायनो हागोन गिदिरजोंबो बाहायनो हागोन जुदि गोबाव सम जोरदोंबा नोंथांमोना थार गोसोमजोंनो बाहाय बिनि उनाव फैगोन एबार सुइचआव फैसिगोन सुइच बर्ड आंनि दहायनि सुइच बर्डखौ आं बेयाव आखिनोसै अब्ला आं आखिजोबसै नोंथांमोना नायदो अब्ला नै बिदि जागोन आं नैखौ मोजां गिदिराव आखिना खिथानोसै नैयाव गिदिरथार आखिना खिथागोन आं नोंथांमोना जाहाथे नायै बुजियो ख्रा ख्रा नुयो अब्ला आं बेयाव ओरैनो आखिना खिथा नायबाय नोंथांमोना अब्ला नै आं गिदिर आखिना खिथाबाय नैबेखौ आं ओरैनो बेखिनिल' आखिना खिथागोन सुइचआ मोनथामल' बिनि उनाव नैबे गोजा जोंग्रा लाइट अब्ला नोंथांमोना आं फारि फारि बेयाव खिथागोन नोंथांमोना थारखौ माबायदि सोयो नोंथांमोना नायदो नै अब्लानो बेनिफ्राय नैयाव थार दोंनै फैगोन जायखिजाया नै हमना लाबाय नैबेनिफ्राय फैबाय नैबेनिफ्राय थारा फैगोन बे गोसोम थार दोंनै दं बेयाव जेनेबा हमना लाबाय दोंनै दं बेनिफ्राय नोंथांमोना नैयाव बिगुर जिरसिगोन बिगुर जिरना दोंनै जासिगोन मोनसे गोसोम मोनसे आरो गोजा ओरै जागोन नोंथांमोना बे गोजा जाबाय एबा प्लास माइनास पेज निउट्रेल एबा नै मोनसे गोजा मोनसे गोसोम अब्ला नोंथांमोना बेखौ अबाव मा खालामगोन नोंथांमोना नैबे नैबेथ' सुइच जाबाय नालाय नैयाव मोननै सोग्रा दं नोंथांमोना साननो हागौ नैबे दोंनै थार नैबे प्लास माइनास थाराबो नैयाव जागोन नैयाव दोंनैखौबो सोनांगौ नाथाय बिदि नङा मानो होनबा नै नोंथांमोना नायना ला बेयाव मोननै थार दङ जेनेबा मोननै गुदुं दं नालाय मोननै थार सोजागोन बायदि प्लास माइनास सोजागोन बायदि नाथाय बिदि नङा माबायदि नायना लादो नै बे जाबाय नैबे गुदुंखौ आं गोसोम आखिना खिथाबाय अब्ला मा हाबगोन बेयाव
अब्ला नैबेथ' प्लासमोन नालाय नैबे प्लासआ नैबे गाहायाव हाबगोन, नैबे गाहायाव हाबजोबगोन। अब्ला नै आं थारखौ सोना लाबाय आं। अब्ला नायदो नोंथांमोना नै बेयाव प्लासखौ सोना लाबाय आं, खिन्थु नोंथांमोना नै निउट्रेलखौ सोनाङा, नैबे माइनासखौ सोनाङा। माइनासखौ सोबाबो जागोन, नाथाय नोंथांमोननि सुइस बर्डआ बारा गोबाव जोरनाय नङा, लाइटफ्राबो बारा गोबाव जोरनाय नङा, बेनिखायनो नोंथांमोना फुल खालामनाङा। नै अब्ला आं नैयाव प्लासखौ सोबाय, नाथाय नोंथांमोना नैयावनो नायखादोंमोन नाथाय नोंथांमोना नैयाव मिन्थिया प्लासआ अबाव माइनासआ अबाव। नैयाव थार नालाय नोंथांमोना बुजिनाय नङा। नोंथांमोना नै थारखौ बोनानै नैयाव नायोबानो जाबाय, टेस्टार दंखायो नालाय। नैबे टेस्टारजों नायोबानो जाबाय। नोंथांमोना टेस्टारजों नैबे थाराव फोनांनाय, अबे थारा लाइट जोंगोन बेनो जाबाय प्लास एबा फेस, अबे थारा लाइट जोङा बेनो जाबाय निउट्रेल। लाइट जोंनायखौ नोंथांमोना नैयावनो सोखा। नोंथांमोना नैसिम सौफैबा नोंथांमोना नैयाव मोनथियाबो जानो हागौ अबे प्लास माइनास मोनथियाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना न'आव लाबोनाय लोगो लोगो मिटार बक्सआव सोगोन जेनेबा, अब्ला नोंथांमोना नाय लाइटखौ अबाव लाइट जोंगोन, अबे मोननैनि बिथोराव मोनसे लाइट जोङो मोनसे लाइट जोङा, अबे मोनसे लाइट जोंगोन बे प्लास एबा पेस। बेनिखायनो नोंथांमोनखौ नै बेयावनो टेस्टारजों नायखानानै सोबानो जाबाय। नै S1आव प्लासखौ सो, S2आव निउट्रेलखौ सो। बिनिफ्राय नै बेयावबो L1आव पेसखौ लां एबा प्लासखौ लां, S2आव माइनासखौ लां। बेयावनो नोंथांमोना नायना लाखा। बेनिफ्राय बेयाव थांगोन, अब्ला नैबे निउट्रेलालाय अबाव हाबगोन साननो हागौ नोंथांमोना, नाथाय नैबे सुइचआव मोनसेल' हाबो, गोजाल' एबा प्लासल' हाबो। नैबे प्लासआल' हाबगोन, गोजायाल'। होमबा गोसोमा अबाव हाबगोन? गोसोमाथ' नैयाव हाबथावथाव जेनेबा नोंथांमोना साननो हागौ, नाथाय गोसोमा बेयाव हाबा। अब्ला नै गोसोमा बेयावनो थाथ'गोन। बेयाव थाथ'बा नैबे जादों नैबे गोजा लाइट, नैबे गोजा लाइटआथ' डाइरेक्ट जोंबाय थाखानांगौ। बियो लाइन फैनाय लोगो लोगोनो जोंनांगौ, ओमफ्राय लाइन गैयाबा जोङा। नोंथांमोना नुखायो लाइन दंना गैया होननानै मिन्थिबा नैबेयाव लाइट जोंबानो लाइन दं होनना मिथियो। बेनिखायनो बे लाइटआ जेथिया लाइन फैगोन अब्लानो जोंगोन। बेनि थाखायनो नोंथांमोना नै बे गोजा लाइट हमना लाबाय, नैफोरनिफ्राय जिखि जाया नोंथांमोना लांबानो जाबाय। नैनिफ्रायनो लांबाय आं जेनेबा, नैनिफ्राय लांनानै गाहाय गोजौ खोथा गैया बियो, नोंथांमोना अबाव होनो हो, गोजौआवबो होनो हागोन गाहायावबो होनो हागोन। अब्ला बेयाव हाबबाय। अब्ला नै बे गोसोमखौ आङो बेनिफ्राय डाइरेक्ट लांखाबाय। नोंथांमोना नैयाव आं बारहोनानै डाइरेक्ट लांखाबाय। बेफोर थारखौ बिगुर जिरनाङा नोंथांमोना, नैबेखौ बिगुर जिरनाङा। दायो आं फोरोंबावगोन नैबे बर्डआव फोरोंबावगोन, थेवबो खिन्थाखाना दोननाय जाबाय आं। बिगुर जिरनाङा नोंथांमोना बेफोर थारखौ, नाथाय नैबेखौ जिरना हो डाइरेक्ट। जिराबाबो जायो, नोंथांमोना नैयाव सुफ्लं होबानो जाबाय। जिरना होबा मोजांसिन नुयो, बेनिखायनो नोंथांमोना जिरना होजोबबानो जाबाय। नैनिफ्राय नोंथांमोना नैनिफ्राय जिरना डाइरेक्ट सोजोब गाहायाव। प्लासआ गाहायाव नै डाइरेक्ट जाजोबखागोन। नोंथांमोना दायो खिथागोन आं, ओरैनो खिथाथ'ना दोनथ'बाय। बेयाव डाइरेक्ट सो, बिनि उनाव फैगोन नै बेयाव फैगोन। अब्ला नै बे माइनासआ नैयाव फैगोन। नै अब्लाथ' नोंथांमोना सानखागोन, नै बेयाव सुइचआनो गैया, डाइरेक्ट बे लाइटआ जोंखागोन। मानो होनबा नैनिफ्राय फैखाबाय डाइरेक्ट। नैबे काटआउटमोन, नैनिफ्राय हमना लाबाय। नैयाव काटआउट दं जेनेबा, नैखौनो आं नैयाव आखिफ्लाना खिथानोसै ओरैनो। बे काटआउटनिफ्राय फैगोन नालाय, बे काटआउट बेयाव फिटिं जाखाबाय। नैयावनो मोजां देखायखाबाय आं। बेयाव काटआउटनिफ्राय फिटिं जाबाय नालाय, काटआउटखौ अन खालामनाय लोगो लोगोनो लाइना थांखाबाय। नै लाइना थांनाय माने नै गोजाया जोंहैखानाय। मानो होनबा नै बेनिफ्रायबो लाइना थांखादोंमोन। नैबे गोजायाबो नै बेयावनो ओरै थांखादों। लाइना थांखानायबा नै बेनिफ्रायनो लांखादों नोंथाङा, नैबेनिफ्रायनो लांखादों नालाय नैबे लाइना थांखाबाय बेयाव, आरो नैबेनिफ्रायनो लांखादों नालाय नैबे थांखाबाय। बेनिखायनो नैबे डाइरेक्ट लाइन फैनाय लोगो लोगोनो नैबे गोजा लाइटआ जोंखागोन। मानो होनबा नोंथाङा नै होखादों डाइरेक्ट, बेनिखायनो लाइन फैनाय लोगो लोगोनो जोंखागोन। अब्ला नैबे लाइटनिया जोब्बाय। अब्ला फैगोन नैबे प्लागनि। बे प्लागआलाय मादि नोंथांमोना नायदो। बे प्लागआव हाबगोन। नोंथांमोना जायखिजाया हमना लाबानो जाबाय। नैबे
माइनास निउट्रेल एबा माइनासखौ नोंथांमोना नैबे बेनिफ्राय लां नैफोरनिफ्रायबो हासिना लांलाबायनो हागोन नोंथांमोना नैबेनिफ्राय नैयाव बुरजा जागोन नैबेनिफ्राय लांनानै नैबेयाव होखादो नैबेनिफ्राय नैबेयाव मारिनायनिफ्राय नैयाव होखादो नै अब्ला नैयाव लाइना थांखाबाय थागोन अब्ला नैयाव बुरजा जागोन बुरजा जाबा नोंथांमोना मारिनो हानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना नुनो मोनो खेवबा ब्लेक टिप फाननाय ब्लेक टिपआव नैयाव हासिनानै जमा मेरायनानै होयो अब्ला आं नैयावनो सोनानै खिथानायबाय नोंथांमोना नैयावबो खालामनो हागोन नैबेखौ मानो होनबा नैयाव लाइना थांखानांगौ नालाय नैबेयाव नैबे माइनास थांबाय अब्ला नै मोननै थाखायो नालाय नैफोरबायदि मोननै थायो नालाय नैयाव आं माइनासखौ सोबाय अब्ला नैयाव मा सोगोन अब्ला नोंथांमोना साननो हागौ नैबे प्लासखौ आं डाइरेक्ट सोखानोसै डाइरेक्ट सोबा बियो डाइरेक्ट जाखागोन सुइचनि गोनांथि जानाय नङा नोंथांमोना मबाइल चार्जफोर बायदिसिनाफोर होयो अब्ला बियो डाइरेक्ट सोनाय लोगो लोगो अन जाखागोन मबाइल चार्ज होबा सुइच थुइच होलायनाङा नोंथाङा डाइरेक्ट नैबेनिफ्रायनो नै गाहायनिफ्रायनो लांखायोबा अब्ला नोंथांमोना सुइच जिथिया चार्जारखौ सोयो सोखांनायनि उनाव सुइच होयो होमबा मादि जागोन नैबे सुइचमोन नालाय नैबे गाहायनि सुइचआ अब्ला नैबे गोजौनिफ्राय नोंथाङा नैबे प्लागाव लांदो ओमफ्राय नैबेनिफ्राय नोंथाङा नैबे मोनसेयाव लांदो बेयाव प्लासखौ लांबाय अब्ला नैबेनि सुइचआ नै बिदि जागोन नैबे सुइच जाबाय नालाय नैबे सुइच बिनिया बे जासिगोन नालाय अब्ला नै नोंथाङा मानो होनबा नैबे सुइचआव थारखौ बस'थ'ना दोनदों सुइचआ थारखौ बस'थ'ना दोनदों मानो होनबा नैबे ओरै जथ'ना दं आरो जेनेबा नैबेयाव जथ'ना दं बे जिथिया नों जथ'ना दं नालाय नैबे नै बिदि जथ'ना दं जिथिया नोङो सुइचखौ होगोन बे सिङाव नैबे ओरै नांना होगोन ओरै नांगोन बियो ओरै नांना होगोन थारा ओरै नांगोन अब्ला बिदि जागोन नालाय नै आं नोंथांमोननो ओरैनो आखिना खिथादों अब्ला आं सुइच होबाय जेनेबा सुइच होनाय लोगो लोगो नैबे कारेन्टआ नैजों खारसिगोन नालाय नैयाव ग्रोब नांहैबाय अब्ला नैजों कारेन्टआ खारनाय लोगो लोगोनो नोंथाङा मबाइल चार्जार जेनेबा नैयाव मबाइल चार्ज होबाय सुइचखौ होबाय नालाय सुइचखौ होबासो जागोन बेनिखायनो अफ जादोंबा नोंथाङा सोनाय लोगो लोगोनो जानाय नङा बियो नोंथाङा जिथिया मबाइल चार्ज होयोबा चार्जारखौ सोबाय सोखांनायनि उनाव सुइच होबाय नालाय नै आं बे सुइच होबाय अन जाबासो नैबेयाव कारेन्टआ खारलांसिगोन नैबे निउट्रेलाथ' नैबे माइनासआथ' थांखादों नालाय कारेन्टआ थांखादों नाथाय नैबे प्लासआसो थाङाखैमोन अब्ला नैयाव थांनाय लोगो लोगोनो कारेन्टआ नैबे सुइचखौ होनाय लोगो लोगोनो नैबे सुइचखौ होनाय लोगो लोगोनो कारेन्टआ थांबाय अब्ला नैयाव जेनेबा हमना लाथ'बाय बेयाव कारेन्ट गैथ'वाखै थाङाखै बेनिखायनो आं ओरै खालामना लाबाय जेनेबा सिङावसो जागोन नोंथाङा नुनाय नङा बेखौ नैबेफोरबायदि नालाय नैबे सिङावसो मालाय नैयाव स्प्रिं दं नालाय स्प्रिंआ ओरै नांहैगोन ओरै जइन जाहैगोन बियो अब्ला नै बिदि जागोन बिदि खालामदो अब्ला नै बेयावबो लाइना खारबाय अब्ला नै गासिबो खारजोब्बाय नोंथाङा नैजों बे बालुक जाबाय नैबे गंसे बालुक हमना लाबाय आङो नै बे बालुकनिफ्राय नै बालुकआव हल्डार थायो नैबे हमना लाबाय आं नैबे हल्डार मोनसे बे हल्डारनिफ्राय नोंथाङा थार दोंनै फैनाय नुगोन दोंनै फैनायबा नैबे जायखिजाया नोंथाङा प्लास माइनास फैगोन बियो जेनेबा आं माइनासखौ लाबोग्रोबाय बे माइनास ओरै फैगोन बियो अब्ला माइनास बा नैबे माइनासआव अबाव जागोन माइनासआ नै बे माइनास गोसोमा नै डाइरेक्ट होनखादोंमोन आं दहाय नैयाव थांखागोन बियो नैबे खुनु माबायाव जइन जाया बियो नै जेनिबो माबायाव जइन जाया बियो नैबे डाइरेक्ट मेन फैखादोंमोन नालाय माइनासआ नैबेयाव मेनावनो डाइरेक्ट जइन जागोन बियो नैबेबो डाइरेक्ट जादोंमोन नै लाइटआबो डाइरेक्ट जइन जागोन बियो डाइरेक्ट नैबे माइनासआव जइन जाफैगोन अब्ला नै एबार प्लासआ फैगोन प्लासआ अबाव जायोबा साननानै नायदो नोंथांमोना अबाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय नैबे प्लासआ फैगोन नैबे गोजौआव मानो होनबा नैबेयाव सुइच नांगौ सुइचखौ अन खालामना होनाय लोगो लोगोसो लाइटआ जोंगोन नालाय नोंथांमोना जुदि बेखौ नैबे गाहायाव होयोबा डाइरेक्ट लाइटआ लाइन फैनाय लोगो लोगोनो लाइटआ जोंगोन नैफोरबायदि जागोन नैबे गोजाया जोंनाय बायदि जागोन बेनिखायनो नोंथांमोना सुइच फिटिं खालामखायो बेनिखायनो नै सुइचखौ नै लाइटनि प्लासखौ नैबे गोजौआव होबानो जाबाय नैबे गोजौआव जेथिया सुइचखौ होगोन अब्ला लाइटआ दहायनि खिन्थानाय बायदि ओरै खारगोन अब्ला लाइटआ जोंगोन जेथिया अफ खालामनाय लोगो लोगोनो लाइटआ अफ जागोन
बेयाव थांबाय नोंथांमोना नै फांखाफोरबो होनो हायो फांखाफोरबाबो बिदिनो जेनेबा ओरै बे गंसे फांखा जाबाय नालाय फांखायाव प्लास माइनास फैगोन नै गिबियावनो आङो बे नैबे सुइचआ खम जाबाय नोंथांमोना बेयावबो सुइच थागोन जेनेबा हमना लाबाय सुइच दङ बेयावबो गंसे सुइच दंबावो अब्ला नोंथांमोनाबो बेयावनो बिदि खालामबानो जाबाय बेसेबांनोखि सुइच लाइट होआ मानो नोंथांमोना बिदि खालाम नैबेखौथ' डाइरेक्ट सोखानांगौ नालाय बेयाव प्लास गोजा नांजोबगौ लाइन थांबाय बेनिखायनो एसे गोसोम नुदों जानो हागौ नोंथांमोना नैबे बेयाव फैखागोन नै अब्ला नैबे फैगोन नैबे गोजौआव मानो होनबा नै प्लासआ गोजौआव जाखाजोबोमोन अब्ला माइनासआ नैबे माइनासआ ओरै फैगोन जेनेबा जायखिजाया गोजौआव गाहायजों फैगोन नालाय बे फैगोन माइनासआ अबाव जागोन होनबा माइनासआ नैयाव जेसेबांनिखि माइनास जागोन नैबेयाव जमा जाजोबगोन नलबा नैबेयाव जमा जाजोबगोन नैबेयाव नङाबाबो नोंथांमोना नैबेयाव हासिलाबायनाबाबो होनो हागोन मानो होनबा माइनासजों डाइरेक्ट कारेन्टआ थांखायो डाइरेक्ट बिनि उनाव प्लासखौसो नोंथांमोना सुइचआव बाहायनांगौ नोंथांमोना मोजां नायखाबादो जुदि रोङा नोंथांमोना अब्ला नोंथांमोना मोनथिखाबाय माबायदि नै सुइच फांखायावबो नै सुइचआ बे प्लासआ गोजौआव हाबगोन अब्ला नोंथांमोना नायदो नोंथांमोना नै बेयावनो खालामखाबाय नालाय बुजिखाबाय जानो हागौ नोंथांमोना नै बेसेबांनोखि बेयाव बायदिसिना लाइटफोरबो थाबावगोन खैथाबा लाइट थाबावगोन टिभि बायदिसिना थागोन टिभियाथ' नै प्लागाव हाबखायो नालाय बायदिसिना लाइटफोरबो थाबावगोन गंब्रै गंबा बेनिखायनो गंब्रै गंबानि लाइटबाबो जेनेबा माइनास नैबे गोसोमा नैबेयाव थांखागोन नैबेयाव गासिबो बेसेबांखिनि लाइन थाया मानो बाल्ब थाया मानो बे बाल्बनि गोसोम एबा माइनासआ नैबेयाव जमा जाजोबखागोन बेसे बुरजा जागोन बेयाव बेसे लाइट लगाय नोंथांमोना गंब्रै गंबा लगायबाबो नैयाव फैजोबगोन बिनिफ्रायसो नोंथांमोना प्लासाव नै खैथा सुइच दं सुइचनि हिसाबै लानांगोन सुइच दहाय खिन्थादोंमोन आं नोंथांमोना प्लासआ गोजौआव हाबो नै बे गोजौआव अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ लगे लगेनो नोंथांमोना जुदि नैबे बर्डआव फिटिं जाबाय नैबेयाव प्लास माइनासआ हाबबाय नोंथांमोना जुदि नै बे प्लास माइनासआ नै दहाय आखिना खिन्थादोंमोन आं नैयाव प्लास नैबे प्लास नालाय नैबे प्लास आं ओरैनो खिन्थाबाय नोंथांमोना नैबेयाव माइनासमोन नालाय नोंथांमोना बेयाव प्लास माइनासआ अबाव हाबदों नैबेयाव नैबे डाइरेक्ट हाबफैखादोंमोन नैबे सुइचआव बेनिफ्राय नोंथांमोना जुदि नैबेयाव नैबे गुबुन बर्डआव लांबावनोबा बर्डआवबो गुबुन बर्डआव लांबावनोबा नोंथांमोना नैबेनिफ्राय नैयावथ' हासिनाय गैया नालाय नोंथांमोना सानदो हासिलायला होननानै नैबेयाव मारिग्रा दंखायो नालाय नैफोरबायदि मारिग्रा जागोन नालाय नैयाव सोगोन नालाय दा खिन्थाबावगोन आं नोंथांमोना बेयाव फिटिं खालामजोबनानै नैबे जागोन नालाय नोंथांमोना बेनिफ्राय डाइरेक्ट लांखादो नैबे आं गोजा लांबाय गोजाखौ लांग्रोनानै नैबे बर्डआव लांबाय नैबे बर्डआवबो बिदिनो एखेनो जागोन बेफोरबायदिनो अब्ला नोंथांमोना बिनि जेबो माबा खालामनाङा नैबेयाव जमा दं नालाय नैबेनिफ्रायबो नोंथांमोना लांबाय अब्ला नैयाव सुइच टुइच जेबो कानेक्ट जानाय नङा मानो होनबा लाइना बेयाव डाइरेक्ट खारहैखानांगौ नैबे बर्डआवबो बिनिफ्राय लांबाय बबेनिफ्राय लांदों नोंथाङा प्लासखौ नैबेनिफ्राय मारिनानै लांदों माइनासखौ बिनिफ्राय लांदों मानो होनबा नै लाइना डाइरेक्ट थांखाजोबदों बेयाव गुबुन बर्ड मोनसेयाव डाइरेक्ट थांखाजोबनांगौ लाइना बेनिफ्रायबो नोंथांमोना नै एके सेम खालामबानो जाबाय नैबे बर्डआवबो माबायदि खालामदों अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ नै आरो बेनिफ्राय गुबुनाव लांबा नैफोरबायदिनो लांबानो जाबाय नैफोरबायदि बेनिफ्राय डाइरेक्ट लांखाजोबबाय गुबुन खैथा बर्ड लांनो नोंथांमोना बिदिनो लाङै बेसां लांनो गोसो लांबानो जाबाय नै बाल्बफोरखौबो खिन्थाखाबाय आं नोंथांमोना माबायदि फिटिं खालामो अब्ला नै खिन्थाबाय आं नैबेनिफ्राय नैबे मिटार बक्स मेन लाइना फैबाय प्लासआ S1 आव हाबबाय माइनासआ S2 आव हाबबाय लगे लगे बेनिफ्राय थांगोन बर्ड नैबे काटआउट थाग्रोखागोन नालाय काटआउटआव हाबगोन माबायदि नैबे नैयाव खिन्थाखाबाय नोंथांमोना प्लास माइनास दं नालाय बेयाव प्लास माइनास नोंथांमोना काटआउटखौ जायखिजाया होबाबो जायो बेयाव प्लास होगोन बा बेयाव माइनास होगोन बा उल्था उल्थि होबाबो जायो बेनिफ्राय नोंथांमोना नैयाव थांबाय नै बर्डआव बेयाव फिटिं जाबाय अब्ला नोंथांमोना नै गुबुन बक्सआव गुबुन सुइच बर्डआव लांनोबाबो बेनिफ्राय डाइरेक्ट लांखाबानो जाबाय नै बर्डफोरनिफ्राय लांना नैफोर गोजौनिफ्राय लांनानै गाहायनिफ्राय मेन लाइन जाहाथे कारेन्टआ खारखायो बेनिखायनो नैयाव लांबाय नोंथांमोना अब्ला बेयो जाबाय नोंथांमोना बुजिखाबाय अब्ला आं नोंथांमोननो मोजां सोनानै खिथानोसै माबायदि नोंथांमोना बुजियाखैबो जानो हागौ नैयाव बोरै माबा होननायखाय बेनिखायनो नोंथांमोननो आं नै मोजां सोनानै खिथानोसै आं एबार थारजों अब्ला आं नै थार गोसोम
नोंथांमोना बेयाव गासै नैबे बर्डआव थार गोसोम गिदिर नैबे गिदिर आं दा जिरसिगोन नै मोननै खालामसिगोन आं प्लास माइनास नैबेखौ जिरनानै होबानो जाबाय नोंथांमोना बै फिसाजों होयोबा जागोन जानाया थेवबो नोंथां बेयाव बायसेन्सआव बे थारा गोबाव जनाय नङा बै फिसाया अबावबा मोनसे सर्ट जाबानो जलांगोन बेनिखायनो नोंथांमोना नैखौ होबानो जाबाय नैबे गिदिरथारखौ नैयाव फिटिं खालामजोब बेनिफ्रायसो नोंथांमोना बालुखौ लांबा बालुकनिफ्राय नैबेनिफ्राय लांबानो जाबाय नैफोरबायदि जेनेबा नैबेफोराव गासैखौबो थार गिदिरखौ फिटिं खालामजोबग्रो थार फिसाजों खालामनाङा जागोन थार फिसाजोंबाबो सर्ट जागोन आरो सर्ट जाबा गोबाव सम जोरनाय नङा आरो जलांगोन बेनिखायनो नोंथांमोना थार गिदिरजों खालाम हायाबा जुदि थार फिसाजोंबो खालामना लानो हागोन नै बे जाबाय अब्ला नोंथांमोना सोनानै खिथाजोबनोसै नैबेयावथ' सोखादोंमोन प्लास बेनिखायनो नैबे गाहायनि लारिन खनसेनो आं प्लासखौ सोजोबखागोन नैबे मोनबायावबो नैबे लाइटखौ नैबे गेजेरनि लाइट नालाय लाइटआवबो आं सोखागोन मानो होनबा नै लाइटआवबो मोनसे प्लास नांखागौ नालाय मोनसे प्लासखौ आं डाइरेक्ट गाहायनिखौ सोखाजोबगोन अब्ला आं सोग्रोना लानोसै थार गिदिरजों नै बे थारजों सोग्रोना लानोसै एबार आं नोंथांमोना साननो हागौ आरो नै बेयाव अबे मोनसेखौबा सोगोन साननो हागौ नोंथांमोना नै गोजाखौ सोनो ना गोसोमखौ सोनो नाथाय नोंथांमोना बिदि साना जायखिजाया थार गोजाबाबो जागोन गोसोमबाबो थार जागोन नाथाय नैबे मेन लाइननिफ्रायसो नोंथाङा खालामबानो जाबाय नै गाहायाव जुदि नों नैबे गोसोमखौ होदोंबा नोंथाङा नैबे गोजाखौ नै गाहायाव होफैबानो जाबाय आं नोंथांमोना इजि जानाय बायदि नै गोजाखौनो होनो खिथानोसै जाहाथे गाहायाव प्लास जायो नालाय गोजाखौनो होनाय नोंथांमोना नैखौबो होनो हागोन गोसोबायदि होबानो जाबाय नोंथांमोना बुजिनायनो जाहाथे मोजां बुजियो बेनि थाखायनो आं नोंथांमोनो नैबे गोजा एबा प्लासखौनो होना खिथानोसै अब्ला आं बेखौ सैजोबनोसै प्लासजों नैबे प्लासजों नै आं सैनाय बिदि जाबाय नोंथांमोना ओरै खालामबानो जाबाय बेखौ ओरै मस्रायना लाजोबदो जाहाथे नैबे ओरै जाया ओरै जाया नैदि गावलां गावलां जाया बेनिखायनो आं ओरै मस्रायना लाजोबनोसै अब्ला आं दा मस्रायखांबा नोंथांमोना नैयाव सोगोन नालाय नैनि नाटखौ गासैखौबो ओरै खेवना लाजोब नैबे नाटजों नैबे ओरैजों आखाइजों खेवजादों जाहाथे बे गुरैखा नालाय नाथाय नैबे दाम गोसानि सुइस बेनिखायनो ओरै खेवजोब्बाय गासैखौबो खेवना लाजोब जाहाथे नोंथाङा थार सोहरनांगौना बेजों बेनिखायनो नोंथाङा खेवना लाजोब गासैखौबो आं खेवना लाजोब्बाय अब्ला नै नायदो नोंथांमोना आं गासैखौ खेवना लाजोब्बाय नै अब्ला आं दा नैबे थारखौ ओरै सिद्दा सोहरसिगोन नै नायदो आं सोहरनोसै एबार नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय नोंथांमोना आं सोना खिथाबाय अब्ला प्लास एबा पेजनि खामानिया जोब्बायानो बुंजायो अब्ला नोंथांमोना नायदो अब्ला नैबे प्लासनि खामानिया जोब्बाय अब्ला नोंथांमोनो माइनास एबा निउट्रेलनि खामानिखौ आं नोंथांमोननो खिथानोसै एबार निउट्रेला अबाव हाबो गिबियावनो दहाय आं खिथादोंमोन नोंथांमोननो लाइटआव हाबग्रोदोंमोन लाइटनिफ्रायसो लांदोंमोन नै नोंथांमोना गोसोबायदि लानो हागोन नै आं बेयाव सोग्रोनोसै फार्स्टआवनो नैबे लाइट नै गेजेरना लाइटखौ मोनो नैबे लाइटआ बेनिखायनो आं नैबे गोजौआव सोग्रोनोसै मानो होनबा नैयाव प्लास माइनास डाइरेक्ट जाखानांगौ होमबासो बे लाइटआ खनसेनो जोंगोन बेनिखायनो आं दा नै प्लास माइनास होनबा नोंथांमोना बांसिन बुजियो पेज निउट्रेल होनबा बांद्राय बुजिया नोंथांमोना बेनिखायनो आं प्लास माइनासखौनो बुंनोसै बे प्लास नङाबा माइनास बे माइनासखौ आं सोना लाबाय अब्ला माइनासआ अबाव हाबबावगोन होनबा नोंथांमोना नायदो नैबेयाव मोनसे हाबोमोन नै नाय नोंथांमोना नैबेयाव नाय मोनसे हाबोमोन अब्ला नै आं बेनिफ्राय लांखानोसै नैबेयाव थारखौ आं ससे हास'ना लानोसै नोंथांमोना नायदो नै जाहाथे इयाव ग्रोब हाबो नै आं ससे हास'ना लाबाय आं बेखौ ओरै बिगुरखौ गारनानै ग्रोब सोनोसै इयाव आं ग्रोब सोनोसै नै आं ग्रोब सोबाय नोंथांमोननो आं दायो लास्टआव बे बर्डआ जागोन ना जायाखै खिथागोन नोंथांमोननो जुदि नैबे लाइटआ जोंना जोङा बा जामारगोन ना जामाराखै नोंथांमोननो आं दायो खिन्थागोन लास्टआव जितु बे कानेक्ट खालामनाया जाग्रोजोबो अब्ला नै आं कानेक्ट खालामबाय अब्ला माइनासआ अबाव मोनसे फैबावनांगौ नैबेयाव
अब्ला आं नैबेनिफ्राय जायखिजाया आं मोनसे लाबोनोसै नोंथांमोना नैबेनिफ्राय लाबोना खिथागोन बा नोंथांमोना नैबेनिफ्रायबो नैयाव जेनेबा नैबेयाव थारा गिदिर जाबाय नालाय नैबेयाव हाबजानाय नङा बेनिखायनो बेनिफ्राय खिथाला आं नोंथांमोनखौ एखेसो जायो नालाय नैबेयाव आं नोंथांमोननो एसे हासिबाय मानो होनबा नैबे हासिबाय आं बे हासिनायखौ आं नोंथांमोननो ओरै जमा खाजाबबाय जमा खाजाबनानै आं खिन्थागोन नोंथांमोननो बे खाजाबबाय नालाय बेजों लाइनाबो खारखाबाय कारेन्टआ खारबाय कारेन्टआ खारनानै नैबेयाव हाबगोन बियो नैबेयाव हाबगोन बेनिखायनो आं बेयाव हास'नोसै जाहाथे नैबेयाव ग्रोब हाबफैयो बेयाव हास'बाय आं नै हास'बाय हास'नानै आं बेखौ दा ओरै खालामसै ओरै खालामनानै नैबेयाव सोसिगोन अब्ला आं नै बेखौ खुलिना लाबाय खुलिना लानानै सोनोसै आं अखा हादों एसे दावराव जादों नोंथांमोना दावराव मोननो हागौ बेनिखायनो आं एसे गोसा गोसा बुंदों जाहाथे खोनायाबो जानो हागौ नोंथांमोना आं बुंनायखौ एसे गोसा गोसा बुंबाय आं नै बेयाव मारिना लाबाय अब्ला नै जोब्बाय अब्ला नैबेयाव कानेक्ट खालामनाया निउट्रेलाबो जोब्बाय अब्ला दा फैगोन सुइस नैबेनि सुइस नैबेयावथ' मोननै नांगौ होनदोंमोन नालाय नै प्लास माइनास मोननै नांगौ नै सुइस बे सुइसआ नैबे गोजौ नोंथांमोना दहाय लिरनानै खिथादों नैबे सुइसमोन नालाय नैबे ससे हास'बावनोसै आं बेखौनो ग्रोब ग्रोब मिलायनाय हास'नोसै आङो नै नोंथांमोना गासैखौबो बेखौ थार गोसोम गिदिरजों होबानो जाबाय नैबे थारजों जाहाथे गोबाव जोरखायो खनसेयावनो नोंथांमोना आरो नैफोरखौ मोजां मोजां मारि बेखौ आं नै अब्ला आं दा नैबेयाव सोसिगोन सोनानै आं मारिसिगोन अखा हादों मारिनानै आं नैबेयाव सोसिगोन बेखौ खुलिहरनांगौ खुलिनानै नोंथाङा मोजां खुलिबानो जाबाय जाहाथे बियो मोजां जायो खुलिनानै नैबेखौ ओरै सोबाय सोनानै नै मारिनोसै आं मारिबाय मारिनानै नैबेयावबो सेम खालामबानो जाबाय नोंथाङा आं नोंथांमोनखौ बेयाव खिथालायना जाहाथे भिडिअआ एसे गोलाव जागोन बिदि खिथाबाय थाबा नोंथांमोना एखेसो नालाय एसे गोलाव जागोन भिडिअआ बिदि खिथाबाय थाबा नोंथांमोना नै ओरै खालामबानो जाबाय बेखौबो अब्ला बेयाव आं नोंथांमोननो सोनानै खिथानोसै नोंथांमोन आं दा सोना लाजोबबाय अब्ला बिनि खामानिया जोब्बाय एबार फैगोन बिनि खामानिया जोब्बाय अब्ला आं नोंथांमोननो ओरैनो सिम्पोल मोनसे हल्डार बेयाव बालुक सोगोन जेनेबा बेखौ खिथाखानोसै आं नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोना मोजाङै बुजिनानै रोंखायो नाय बियो मोनसे हल्डार बे हल्डारखौ माबायदि फिटिं खालामो नै नाय थार मोननै फैदों बे जनै जदों अब्ला नै जदों बिदि खालाम नोंथांमोना नै जरजोब्बाय गिबियाव बे थारा ओरैमोन ओरैबा नोंथांमोना नैबे थारा मोनसे थारमोन बियो अब्ला नैबे हल्डारमोन अब्ला हल्डारनिफ्राय बेखौ खुलिना लाबाय खुलिना लाखांनायनि उनाव नोंथांमोना नैयावसो ओरै सोखांनायनि उनाव ओरै खालाम बिनि उनाव नोंथांमोना बेखौ जिरनानै लाबाय बा नोंथांमोना अस्ट्रनाबो लानो हागोन जायखिजाया बेखौ जिरना लाबाय आं प्लास्टिकजों खालामना खिथाबाय बिनि उनाव नोंथांमोना ओरै खालामदो ओरै खाजाबबाय ओरै खाजाबनानै मोजां खाजाब ओरै खाजाबनानै नोंथांमोना ओरै खालाम ओरै नैबेजों जमा नैबेखौबो ओरै जमा खालाम नैबे थारजों ओरै खालामदो ओरै गोलाव जानायखौ नैबे थारजों जमा नैबेखौ अबाव सोगोन एबार नैबेयाव सोसिगोन आं टेस्टारजों खेवना खिथासिगोन नोंथांमोना आं बे भिडिअआव गासैखौ खिथाजोबगोन जामारगोन ना जामाराखै नोंथांमोना आं खिथागोन जाहाथे नोंथांमोना मोजां मोनो बेनिखायनो आं बेखौ गासैबो खालामखांनायनि उनाव नोंथांमोना आं गासैखौबो मोजां बेखौ टेस्टिं खालामना खिथागोन आं नोंथांमोनो अब्ला नै आं बिदि खालामबाय अब्ला आं ओरै सोसिगोन नैबे गुदुङा फिसा माने नैबे थारा एसे गिदिर बेनिखायनो आं नोंथांमोनखौ ओरै सोलायलायला नोंथांमोना जुदि गिदिरबा गुदुङा ओरै सोनानै मारिना होबानो जाबाय थारखौबो सोहरजोबबा होमबाना जेबो सार्ट गाज्रि जानाय नङा बेनिखायनो आं हाबजायैनि थाखाय ओरै खालामफिनबाय ओरै खालामनानै आं नैबे हल्डाराव
सोनानै मारिसिगोन नोंथांमोना थारखौ मोजां खालामबानो जाबाय जाहाथे नैबे मोननैजों नांजाबा जुदि बिसोर मोननैया नांजाबो सिगाङाव अब्ला बियो अर जोंब्लावजोबना जगोन बेबा सर्ट जागोन बेनिखायनो आं ओरै खालामबाय ओरै खालामनानै मारना होनोसै आं मोननैखौबो नैबे थारखौ बिदि खालामसै अब्ला नै आं मारिखांनानै नोंथाङा नै ओरै ग्रोब मारना दोन ओरै ग्रोब मारनानै हल्दार लगायदो अब्ला नैबे जाबाय अब्ला आं बिनि कानेक्सनखौ खिथाखानोसै नोंथांमोननो नैबे हमना लाबाय नैयावथ' नोंथांमोना प्लास माइनास होनाय नङा जायखिजाया हमना लाबाय बा नैबे माइनास जायखिजाया हमना लाबाय आं बबे मोननो जायखिजाया माइनास जायखिजाया आङो माइनासखौ नैबेनि दारा दोंसे जायखिजाया आं नैखौनो हमना लाबाय दे माइनास बेनिखायनो नैयाव जमा खाजोब्बाय दहायनो खिन्थाखादोंमोन आं नोंथांमोनखौ नै माइनास लाइटनि बेयाव लाइट आं फिटिं खालामगोन नै अब्ला आं बलखौ सोना खिथाखानोसै नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोना मोजांसिन बुजियो नैबे बल जाबाय ओमफ्राय नैबे माइनासखौ नैयाव जमा खालामजोबो होन्दोंमोन बेनिखायनो नै बेयाव आङो खाजोबजोबसै मोजां सैना लानो आं गोलावै बे गुसुंद्राय जादों खाजोबजोबनाय आं नै बेफोरबायदि खालामना लाबाय आं ओरै खाजोबनोसै जमानो अब्ला नै आं बेखौ माइनासखौ जायखिजाया नैबेयाव हल्दाराव फैगोन प्लास माइनास नोंथांमोना सिनाय नङा जायखिजाया मोनसे माइनासखौ खालामबाय जायखिजाया मोनसे अब्ला नैबेयाव जेनेबा नैबे दोंसे बे दोंसेखौ आङो अबाव खालामगोन अबेनि सुइचआ आग्लायनाय नैबे सुइचआ आग्लायनाय नैबे बे सुइचआव होनोसै आङो प्लासआव नाथाय नैबेयाव प्लास माइनास थानाय नङा नोंथांमोना आं खिन्थाखाबाय नोंथांमोना जायखिजाया बे बालावनिफ्राय फैनाय थारखौ जायखिजाया खालामबानो जाबाय नोंथांमोना अब्ला नैखौ खुना लाबाय आं खुना लाना सोहरनानै ग्रोब मोजां मारिनोसै आङो नै अब्ला गासिबो कानेक्ट जाजोब्बाय आं नैखौ थार फिसाजों खिथाबाय नोंथांमोननो बेनिफ्राय गोसोबायदि थार बाहायनो हायो होनखादोंमोन आं नोंथांमोननो दहाय फिसाबो बाहायनो हायो गिदिरबो बाहायनो हायो फिसाबा बांद्राय गोबाव जोरनाय नङा जुदि नोंथांमोना दंखायोबा गोसोमखौनो बाहायनो जानाय बे थार गिदिरखौनो होमबाना मोजां जोरखागोन बेनि थाखायनो आं नै फिसाखौ बाहायथ'बाय नोंथांमोनाबो जुदि गोसोम गिदिर गैया अब्ला फिसाखौ बाहायनो हागोन बिनि उनाव नै बे बालु नोंथांमोना जुदि आरो बालु होबावोबा नैबे माइनास जायखिजाया दोंसे नैबेनिफ्राय फैनाय बे हल्दारनिफ्राय फैनाय जायखिजाया दोंसे नैबे माइनासाव फिटिं खालामजोब जेसेबांनोखि नोंथाङा बालु फिटिं खालामा मानो नैबेयाव जमा जाजोबगोन नैबेयाव खिन्थानाय बायदि दहाय खिन्थानाय बायदि नैबेयाव जमा जाजोबगोन बिनि उनाव नोंथाङा बुजिखाबाय जानो हागौ गुबुन मोनसे बालु लगायबा नैबेयाव लगायबावदो नोंथांमोना मोनसेखौ नैबेयाव होनानै आरो मोनसे थारखौ नैबेयाव होनानै नैबेनि गोजौआव सुइचनि गोजौआव नैबे बालुनि सुइचआ नैबे जासिगोन नैबे जासिगोन नैबे जासिगोन ओमफ्राय नैबे सुइचआ नैबेयाव थांखाबाय बेयाव थांखाबाय नैबे आग्लायबाय जुदि नोंथांमोना लगायबावनोबा बेसेबां सुइच जाबावो नैबेयाव नोंथांमोना ओरै हानाबाबो खालामनो हागोन बेसेबां सुइच नांगौ नोंथांमोना मथे खालामबानो जाबाय आं बेखिनिखौ देखायदों नोंथांमोना बेयावनो बुजिखाबाय अब्ला आं नैबे मेन लाइन फैगोन नोंथांमोना खिन्थानाय बायदि दहायनि नैबे मेन लाइन खिन्थादोंमोन आं नैबे काट आउटनि उनाव मेन लाइन नैबेखौ आं मेन लाइन आं बन्द' खालामथ'दों बेनिखायनो दांदों नोंथांमोना बन्द' खालामालासिनो दांनाङा आं दांबाय बन्द' खालामनानै दांबाय आं मेन लाइनखौ होबाय एबार नैबेयाव नैबे थारा आं ओरैनो जास्ट नोंथांमोननो खिन्थादों नोंथांमोना गोसोम होजोबबानो जाबाय नोंथांमोना मोजां फिटिं खालाम आं नोंथांमोननो देखायनो थाखायसो बेखौ होदों अब्ला आं नैयाव मेन लाइन होबाय अब्ला आं नायनायसिगोन नोंथांमोना टेस्टिं खिन्थानायसिगोन आं नोंथांमोना जागोन ना जायाखै होमबाना मिथिसिगोन कानेक्टखौ अब्ला आङो ओरै खालामनानै नोंथांमोना आरो नैबेयाव ब्लेक टेप मारिबानो जाबाय जाहाथे बे जेरावबो नाङा ब्लेक टेपखौ मारना हो मोजाङैनो ओरै खालामनानै आं मारिलायासै नोंथांमोननो खिन्थाखाबाय नोंथांमोना मारना हो ब्लेक टेप बायदिसिना जों खाना हो नोंथांमोना प्लास्टिकजों अब्ला आङो मेन लाइनखौ होनोसै नोंथांमोना नायदो अब्ला आं मेन लाइनखौ होनोसै नोंथांमोना नायदो मेन लाइनखौ होनाय लोगो लोगोनो नैबे गोजा लाइटआ जोंखासिगोन नै नुनो मोनबाय नोंथांमोना गोजा लाइटआ जोंबाय मेन लाइनखौ होनाय लोगो नै जाबाय नोंथांमोना नुनो मोनबाय नै लाइटआबो जोंबाय नैबे लाइटआ जोंबाय नैबे जोंबाय आरो लोगोसेनो आं दा नै अफ खालामसिगोन लाइटखौ नै दहायनो खिन्थादों नैबे सुइचआ बे सिङाव कानेक्ट जानायखौ बेनिखायनो नै जोंबाय नैबेथ' ओरैनो नालाय ओरै बेकार थादोंमोन दहाय नैबे नोंथांमोननोबो आं नै चार्जारफोरखौबो सोना खिन्थानो नागिरदों नोंथांमोना जागोन ना जाया नोंथांमोना नायदो
नैबे मबाइल चार्जार नै सुइचखौ अफ खालामना लाग्रोबाय आं सोनोसै इयाव नै नोंथांमोना नायदो नैबे मबाइल चार्जार नै आं दा सुइचखौ होनोसै जागोन ना जाया नायदो नै जोंबाय अब्ला बे जाबाय नै अफ खालामबाय जाबाय नैबे चार्जाराबो नै होफिनबाय जाबाय अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय जाबाय आरो नैबेयाव मोनसेयाव नायबावनोसै आं चेक खालामना नोंथांमोननो देखायथारनोसै आं मोनसेयावबो नैबेयावबो सोबाय आङो अब्ला नै आं सोना लाबाय नायदो नोंथांमोना आं सुइचखौ होनोसै नै जाबाय अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय मोनसे सुइचखौ माबायदि बानायो नोंथांमोना नुनो मोनबाय लोगोसेनो आं नोंथांमोननो देखायखाबायबो लाइटखौबो नै जोंबाय लाइटआबो नोंथांमोना आं गासिबो भिडिअखौनो नैबे माबायदि बानायो लाइनखौ नोंथांमोना आं बेयाव खिथाबाय नैबे भिडिअआ गोलावथार जाबाय नोंथांमोना गोलावथार मोननो हागौ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां नायदों नोंथांमोना रोंखाबाय जानो हागौ अब्ला आं बेखौ खिन्थाबाय आं अफ खालामफिननोसै नै आं अफ खालामना लाबाय अफ खालामना लाना दांबाय आं नै जेबो जायासै नोंथांमोना नैबेयाव थार ब्रेव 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 नुगोन नोंथांमोना बेसेबांनोखि सुइच लाइट बेसेबांनोखि बाल्ब होआ एसेबां थार ब्रेव ब्रेव जागोन नोंथांमोना नै आं दहाय खिन्थानाय बायदि नैफोर खिन्थानाय बायदि मोजां मोजां नायै बानायबानो जाबाय नैयाव ब्लेक टेप होआखै आं होना ला नोंथांमोना जाहाथे बेयाव बेलायावबो नांदेरा बेनिखायनो नैयाव थार ब्रेव ब्रेव जायो बेफोर थारखौ नोंथांमोना मोजां नायनानै बानायबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं दिनै लाइनखौ एबा न'नि लाइनखौ गावबा गावनो माबायदि बानायना लानो हायो नोंथांमोनखौ आं फोरोंबाय नोंथांमोना जानो हागौ आंनि भिडिअखौ मोजां नायदोंबा नोंथांमोना रोंखाबाय न'नि लाइनखौ माबायदि बानायो लोगोसेयैनो नोंथांमोना गुबुन मेकारफोरखौ लेंहरनायनि गोनांथि गैला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा रोंखाबाय नोंथांमोना बेफोरबायदिनो न'नि लाइनखौ माबायदि खालामो नोंथांमोना सोलोंना लानो हाबाय लोगोसेनो बुजिबावाखैबा नोंथांमोना आंनि भिडिअआव कमेन्ट खालामना सोंहरफिनबानो जाबाय अबेखौबा रोङाखैबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो लोगोसेयैनो आं माखौ फोरोङो नोंथांमोना सोलोंना लादो एबा सोलोंनो गोसो गैयाबा नायनानै बुजिनानै लादो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसेयैनो लाइक खालाम लोगोसेयैनो नोंथांमोना घन्टा बाथन दं घन्टा बाथनखौ थुना हो जाहाथे आं भिडिअ बिदिनो आपल'ड खालामनायफ्रा नोंथांमोननाव सिगांसिन सौहैयो नोंथांमोना आरो मोजाङै मोजां नुयो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना नुखाबाय नोंथांमोना दिनैनिफ्राय रोंबाय जुदि सोरबाफोर रोङाखैबा नोंथांमोना रोंबाय आंनि भिडिअखौ नायनानै लोगोसेनो नोंथांमोना आं सावगारिबो आखिना खिन्थाखाबाय नोंथांमोना जुदि नै सावगारिखौ नायनो गोसो होबा नै मोजां खालामना होखादोंमोन आं दहायनो नैबेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना नायबानो जाबाय बुजिबावाखैबा नै मोजां देखायना होबाय आं नोंथांमोना नैबे सावगारिनि गेजेरजों नोंथांमोना नायै बानायनो हागोन मोजां फोरोंबाय आं नोंथांमोननो बेयाव न'नि लाइनखौ माबायदि बानायो लोगोसेनो देखायबावगोन आं नोंथांमोनखौ नैबे मिटार बक्सनियाव नंमारगौना नंमारा नोंथांमोना आं देखायनोसै बे भिडिअखौ नै आं देखायनोसै नोंथांमोननो अब्ला नै नोंथांमोना नायदो नैयाव दंखायो नैबे S1 S2 ओमफ्राय नैबे L2 L1 अब्ला नायदो नोंथांमोना आं देखायनोसै नैबेयाव प्लास सोदोंमोन बेनिखायनो नै जोंदों लाइटआ जोंदों नै जोंदों बेनि उनाव नैबे माइनासखौ नायनो नोंथांमोना जोङाखै बेनिखायनो बेयावबो नोंथांमोना जोङाखै ओमफ्राय नैबे प्लास फैबाय नालाय बेयाव जोंबाय अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय S1 S2 L2 L1 नोंथांमोना आखिनो खिथानाय बायदियाव नोंथांमोना अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय अब्ला आं नोंथांमोननो देखायबाय माबायदि फिटिं खालामो देखायजोबखाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजाङै नायदों अब्ला नोंथांमोननि न'नि लाइन एबा गुबुननिखौबो नोंथांमोना बानायना होनो हासिगोन अब्ला नोंथांमोना दिनैनिफ्राय रोंबाय लाइनखौ माबायदि फिटिं खालामो आं देखायखाबाय फांखाफोरबो फिटिं खालामनायफोरखौबो देखायजोबखाबाय आं नोंथांमोननो माबायदि खालामो नोंथांमोना नायना लादो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों जानो हागौ मानो होनबा नोंथांमोना दिनैनिफ्राय गंसे न'आव लाइनखौ माबायदि फिटिं खालामो नोंथांमोना रोंबाय बे ओरैनो सिम्पोल न'नि आं नोंथांमोना देखायबावगोन पाक्का न'फोराव माबायदि वायरिं खालामो नोंथांमोना आं उनाव खिन्थागोन बेनिखायनो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना जुदि पाक्का न'नि वायरिं केसिं किपिं वायरिं
बेफोरखौ नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबा नेना थादो आरो आं थाबैनो हरगोन नोंथांमोननो। फाक्का न'नि वायरिंफोरखौ माबायदि खालामो नोंथांमोननो आं खिन्थागोन। बेयावबो बे एखेयानो, नाथाय बेयाव जुदा। माबायदि खालामनांगौ, थारफोरखौ माबायदि बोयो बेयाव गुबुन, नाथाय मानो होनबा बेयाव पाइप सिङाव सोनांगौ थारफोरखौ नोंथांमोननो आं मोजां खिन्थागोन नेक्स्ट भिडिअफोराव। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोननो आं बेफोरबायदिनो बर' रावजोंनो लासै लासै मोजां खिन्थागोन। दिनैनि भिडिअआ गोलावथार जाबाय, मानो होनबा नोंथांमोननो आङो मोजाङै खिन्थाखाबाय। नोंथांमोन लिरनानैबो खिन्थाबाय, नोंथांमोननो नैयावबो जइन खालामना खिन्थाजोब्बाय आं नोंथांमोननो। बेनिखायनो भिडिअआ गोलाव जादों। लासै लासै नोंथांमोनखौ मोजाङै खिन्थादों आं, बेनिखायनो भिडिअआ गोलावथार जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो। लोगोसेयैनो घन्टा बाटन दं, घन्टा बाटनखौ थुना होदो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे भिडिअ नुनो मोनो। जाहाथे लोगोसेयैनो नोंथांमोनाबो सोलोंना लाखानो हायो आंनि भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना जुदि बेखौ बे लाइन बोनाय खालामनायखौ माखौबाफोर बुजिबावाखैबा नोंथांमोना सोंहरफिननो हाबावगौ। नोंथांमोना आं मोजां खिन्थागोन। नोंथांमोना कमेन्ट खालाम बुजियाखैबा। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना आंखौ हेफाजाब हो, आंनि भिडिअखौ नाय। बेनिफ्रायनो नोंथांमोना माखासे सोलोंना लानो हागोन एबा सोलोङाबाबो बुजिनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बेयावनो आं बे भिडिअखौ फोजोबनोसै। बे भिडिअखौ आं फोजोबबाय बेयावनो। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो।